मैसो अमा बोरमा हांसो एम्फौ जेनबाय नै ओंखामा जोंना नानिया नै गोथावनो होखाबाय आरोना नै नोंगौ मा मा बेदर जाखो बेदरा नैबेयाव नुबाय अमा बेदर नैबे बिराद गोथाव जादों नामा गरमबोमोन दा हटेल गोदाननि होख्लायदो जाफैदों एबार बङाइगाव टाउनाव बर'नि हटेलानो गैखाया नालाय मेन टाउनाव सापागुरिजों सिदा फैनानै बिअसि गेट मोनबा फुड प्लाजानि अपोजिट सिदा फुड प्लाजानि सिदा हाबनानै जालांनो हागोन माने मेनना बिअसि गेटसिम फैथारनांगौ आरो ना आखाइखौ बारा मोनदों जानानै बे हटेल गोदानाव मोजां मोनदों ना बारा थावा मोनदोंदां बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरनानै दिनै आङो दंफैयो बङाइगाव बिअसि गेट खाथियावहाय दा बेवहाय नैबे वेलकाम बड'लेण्ड हटेलखौहाय दिनैहाय अपेनिं खालामनाय जागोन थ' रायजो राजा नोंथांमोना नैबे हटेल अपेनिंखौ नोंथांमोना नायनानै लायोब्लानो नुलांनो मोनगोन दा नै बेवहाय नायनानै लादो वेलकाम बड'लेण्ड हटेल निउ अपेनिं बेखौहाय दायो अपेनिं खालामनाय जासिगोन दा नायनानै लादो लोगोफोर ओरैजायनो बेवहायनो बेबायदि बेखौ फिथाखौ हास'नाय जासिगोन बेयो नै बेखौ आर'नाइखौ गानहोनाय जाबाय सारनो बिथांमोनानो फिथाखौ हास'गोन सारमोनानो दायो सारमोनाबो हाबनाय जासिगोन बे सिङावहाय दायो फिथाखौ हानाय जाबाय आरोना जोब्बाय दायो नाय बेनो जाहैबाय दा बेयावनो गासैबो जों खालामजोबखाबाय नै बिराद मोजां बेनो जादों जाहैबाय लकेसना नैबे जोंनि सापागुरिनिफ्राय फैयोब्ला लेफ्ट साइड देवसि गेट मोननाय लोगो लोगो लेफ्ट साइडआव मोनसेल' दखान बारनांगौ ओमफ्राय मोनफैबाय आरोना बे दखाना ओमफ्राय दा ओरैजाय नै बेवहाय थियारि खालामनानै दोनखानाय जाबाय गासैबो दा आङो बिथांमोननियाव जाय हटेलनि मालिक आं बिथांमोननियाव मिथिनानै लागोन नाय बेयावनो अनेक रोखोम बानायबाय मा बुस्थु बेलाय बाथि सावग्रा ना बाथि सावग्रा आरोना आगर बाथि सावग्रा दा बेयावनो नै नैबेबो जाहैबाय स्पेसियेल रुम बेयावबो जानो हागोन ओमफ्राय बेयावबो जानो हागोन बेयावबो जानो हागोन आरोना ओमफ्राय दा नै मा होनदों आदसा नै बेयो जाहैबाय सोरबाफोर जुदि बार्थडे पार्टि खुङोबा बेखौ बुकिं खालामनो हागोन आरोना हटेलाव लोगोसे जेनबाय नै ओंखामा जोंना नानिया नै गोथावनो होखाबाय आरोना नै नोंगौ मा मा बेदर जाखो बेदरा नैबेयाव नुबाय अमा बेदर नैबे देखायदों गाहायाव बे एम्फौ ओमफ्राय नैबे मिक्स भेज बेयाव दङ फुलकबि दङ आलु दङ आरो मा मा दंबावोथाय ओमफ्राय नैबे अमा बेदरखौ थिखा जायो ना मानलाय दालिबो ना बेखौथ' जानांखागोन अमा बेदरखौथ' ओमफ्राय नैबे दालि सबाय बिमा सोरबा सोरबा माबाबो होनलायलाङो सबाय बिमा होनो आरोना ओमफ्राय एम्फौ लाथा भिन्दि भाजा एम्फौ ओमफ्राय मा मा मोनफाय मिथिला आं बुरजा आइटेम थायो बुरजा
बिराद गोथाव जादों नामा गरमबोमोन दा हटेल गोदाननि होख्लायदो गोदाननि एबा जाफैदो एबार बङाइगाव टाउनाव बर'नि हटेलानो गैखाया नालाय मेन टाउनाव सापागुरिजों सिदा फैनानै मिउजिक गेट मोनबा फुड प्लाजानि अपोजिट सिदा फुड प्लाजानि सिदा हाबनानै जालांनो हागोन जाबाय माने मेनना बेवसि गेटसिम फैथारनांगौ आरो ना आखाइखौ बारा होख्लायबाय जोंना इज्राइल फंबायजों दानेल फंबायजों होख्लायबाय नै ओमफ्राय गोथाव नामा बरिया ना मा मोनजाखो आं जानायखौ दाबो जानायथ'वाखै ना एसे साइसआवथ' बिराद गोथाव बायदि नुदों लायबाय आंबो दा दसे उनाव होसिगोन आरो बाय नै नानि मोना रे जों ओंखाम जाबाय नै मा खालामदों ओंखाम जायाखै नामा दाबो जासिगोन ओमफ्राय नै आसोला जागासिनो मा बेदर जाखो ओमफ्राय माथो एथ' गोबाव दहायनो फैबाय आं नुवाखै नोंखौ मानसिखौ मेफार बायदिसो नुलायलाङो नै ओरैबो नानि आसिया जागासिनो मा बेदर जाखो नानि ओमफ्राय नै ओरै जेबो बायद' मातकालि ओरैहाय हटेल गोदाननि दिनैहाय ओंखाम जालाबाय आरोना नै नानि मोना बायद'मोना नै जालागासिनो दङ ओरैहाय नै जाबाय ओमफ्राय খাওয়াতে কেনেকা লাগিছে ভাল লাগিছে না একদম বঢ়িয়া আচ্ছা भुटान खाथिनिखाय एसे गंगार बायदि नुयो मेफाल बायदि नुयो बेखौ बुथिया बायदि नुखायो नै बायनो ओरैजाय आब' जागासिनो ना आब' ओमफ्राय माबायदि मोनदों आब' हटेल गोदानाव जोंनि हारिनि संनायाथ' मोजाङानो जाखायो अमा बेदर दङ दाउ लकेल दङ बायदिसिना फाजा अनेक रोखोमनि दङ अनेक आइटेम दा बेखौनो जागासिनो मोजां मोनदों जानानै गोजोननाय थाबाय आब'निसिम ओमफ्राय नै ओरै बेबो सासे आरोना बे हटेलावहाय मावग्राया ओमफ्राय ओरैजाय नानि दङ नै नानि माबायदि गोथावना थावा हटेल गोदाननि ओंखामा गोथावना आच्छा ओमफ्राय नानिया आंखौ माबोरै सिनायखो सिनायखायोना ओरै सासेल' नानिया जाखांबाय गोथाव मोनदोंना थावा मोनदों आच्छा मा जाया नारजि जायाखिसै ओमफ्राय नानि मोना बहानिमोनलाय बङाइगावनिखा आच्छा ओमफ्राय नानियालाय बेनिनो ना ओमफ्राय नैबे नानिया बबेनि जाखो दादगारि सानैबो दा क'क्राझार नोंना ने बेयावनो आरोखि ना संनाय खावनाया एकदम हेभिल'खानो नै बेबायदि आरोखि ना नै ओंखाम संनाया ओरैहाय बिराद मोजां नै एकदम हेभि बाबु आरो गाबफालायबाय आरोखि ना नै ओमफ्राय नै मालिका बेबो কেনেকুৱা খবৰ চবৰ ভালে না আচ্ছা আমিও ভাল লাগিছে এনেকুৱা একদম ধুনীয়াকৈ এটা আজি নতুনকৈ মানে হোটেল অপেনিং কৰিছে তাৰ কাৰণে মই একদম মনত ভাল লাগিছে আৰু কি আমাৰ বঙাইগাঁও চিৰাজগোলাৰ যিমানখিনি মানুহ আছে চব আহক এবাৰ আহি খাই যাওক আহক চবকে ভাল লাগিব নিশ্চয় थेंक इउ नै बेनो आरोखि ना मा जात जानो गोसो एकदमबारे बेवहाय मोनजागोन ओरैबायदि मोजां ओरैहाय नै बेवहायनो बेबायदि आरोखि ना नै संग्रा खावग्राफ्रा दिनै अपेनिंनि बेबायदि जादोंना एकदमबारे नै आरोना नै हेल' बायद' भात खासे थिनानै लागोन जाय नैबे वेलकाम बड'लेण्ड हटेल निउ दिनैहाय अपेनिं खालामजानाय जाबाय दा बेजों लोगोसे आङो हटेलनि मालिक जाय
सिस्टार आङो बेनावहाय मिथिनानै लागोन दा नैबे नोंनि बड'लेण्ड वेलकाम बड'लेण्ड हटेलावहाय फैयोब्ला नोङो माबायदि लामाजों फैनानै नोंनि हटेलखौ मोनफैनो हागोन बेखौ मिथिहोनो हागोन ओरै सापागुरिनिफ्राय फैब्ला ओरैजाय बिअसि गेटसिम फैनांगोन बिसाल खाथियाव बेयावनो मोनगोन बिअसि गेट नर्थ बङाइगाव सापागुरि रड होनो आच्छा दा नोंनि हटेलावहाय बर'नि ट्रेडिशनेल खायद'फोर मा मा मोनजानाय जागोन आरो बे हटेलावहाय साबैसेसिम जाजानाय केपासिटि जोंनि हटेलावहाय अमानिफ्राय लानानै अनला साम' नारजि अमा मोनजोबगोन दा नोंनि नैबे दखानावहाय मा मा आइटेम्स एबा बेबायदि फेसिलिटि दङ आइटेमा बेनो जाहैबाय सबाय थागोन ओमफ्राय नारजि अनला ओमफ्राय ओरै फारसेथिं बेदरफ्रा जाहैबाय अमा दाउ ओमफ्राय मैसोबो मोननो हागोन आरो एम्फौबो मोनजागोन दा नैबे हटेलावहाय अनलि बर'ल' जानो हागोन ना गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनिबो केपासिटि जाय जायहा अमा जायो बिसोर जाफैजोबनो हागोन निरामिसबो दङ आच्छा सोरबाथ' अमा जाया नालाय मोननाय नङा बर'नि बादै बेलेगबाबो जाफैनो हागोन ओमफ्राय बेवहाय माबा मोनसे बे नोंनि दखानावहाय जेनेबा हटेलावहाय माबा मोनसे आइजोफोरनि एबा लेडिसफोरनि माबा मोनसे देलायनाय एबा केपासिटिफोरबो होनाय जादों नामा होगोन लेडिस पार्लार दङ लेडिस पार्लारबो दङ ने आच्छा गोबां सोंनायखौ फिन होनायनि थाखाय सिस्टारमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय स' थेंक इउ